आंहा दंखायो खन्थाइखौ लिरदों रश्मि गयारिया आरो आं निक'दिम नार्जारिया बे खन्थाइखौ आवरायगोन। नों अनजालुखौ आङो खालामबाय बे जोनोमाव आलाय सिलाय, अन्नानै नों आंखौ निमाहा होदो। आंनि आनजाद नायनायाव नोंखौ हमनो हाबायदि थारैनो नोङो गोसो गोरबोजों आंखौ मोजां मोनो। नोंनि नायनाय, नोंनि जंखायनाय, नोंनि फाव फेसनफोरानो फोरमायबाय आंखौ नों मोजां मोनो होननानै। नों जानाय नङामोन खोमा आंनि फारसे एसेबां मोजां मोननाय, जुदि नोंनो आंहा दंखायो होननानै सिगाङावनो फोरमायखायोमोनब्ला। साननानै लाबाय गोरोन्थिया दाबो आंनिनो। नों मालाय माखौथो एसेबां मुहिनि नांखो आंनि माबेखौ लानानै? गैया आंहा एसेबां समायना महर, गोसोआव गोरोन्थि साननानै दालासै आदा नों आंनि फारसे। नाथाय आं लुबैयो नोंखौ लामा सामा लोगो मोनबोला रायदावजानो। गोरोन्थिखौ गोरोन्थि सानालासिनो बेनो आंनि जोबथा आरज नों अनजालुनिसिम। जुदि आंहा गैथायामोनबा बोजबगौमोन नों अनजालुखौ अरायनि थाखाय होगौमोन आं नों अनजालुनो आंनि बिखानि थार अननाय आरो मोजां मोननायखौ। जेबो राहा गैया आंहा दिनै नोंखौ नेवसिनायनि अनगा। फैगौ जोनोमाव लोगो मोनलायथों आङो बेखौनो मिजिं थिबाय नों अनजालुनिसिम। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर। आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।